आं नोंसोरनो मोनसे फिथाइ दिन्थिनो नागिरदों बे फिथाइया मा सोर खोन्थानो हायो कमेन्ट खालामबानो जाबाय मानो थाखादों निया सोर मिथिगो मा फिथाइ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो शेयार खालाम साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय माने फिथाइया एनका थाइदो बहुत थाइदो आरो दंफां सायावसो मामबायोना दंफाङा माने थिखांगनो हायि जालायलायदो सोर मिथिगो माने कमेन्ट खालामबा जायनिया थाइनाय दोङो निया नैया मेन दंफाङा मामबायनाय बहुत थाइदो इनो